सा udah babu udah lah sampai kasih फैलायबाय आब' थेंकिउ आंबो फैलायबाय आरोना ओंखाम जाबायना जायाखै आगै बाबु हट रावबो गैया नेटानो साला जाखांबाय आब' मा ओंख्रि जाखो आगै अननानै खोन्थाहरदो मा ओंख्रि बाबु गाबदो नायहैनाय ओइ मा खालामबाय थायो बाबु गाबदो नायदां लाबो हामा मा खालामनो दसे फैलायबाय आरोना दसे सम बारा गोबाव थाया आं दसे था हरलै हामा बड' ब्लग दालि आरो पापर फ्राय औ गोथावानो आरोना बीके कारपेंटर फैदो जोंहा हेलो फ्रेंड हाय गुड इवनिंग बीके कारपेंटर थैंक यू सो मच मोर लाइव स्ट्रीमर आहार बाबे बड' ब्लग नोंनालाय औ आंना ओंख्रिया गोथावमोन आरोना जोंना दाउ बेदरजों माबा जारि बिलाइमोन बड' ब्लग फरायखांबाय आं मबाइलाबो टाच जाया दसेनो खर' गाज्रि फैबाय जोंहा नै हेल' सार होनहरदों जोंहा खर' गाज्रिया हाय थेंक इउ स' माच खर' गाज्रि वेलकाम आंनि लाइभ स्ट्रिमाव बड' ब्लग वाव होनहरदों फंजा नार्जारि मा जायामोन आब' जोंहा दाउजों जारि बिलाइ आरोना दाउ ओंख्रि अन्जना बर' फैदों जोंहा मा खबर आब' सना होनहरदों आंहा खबरा मोजां नोंहालाय मा खबर आगै ओंखाम जाबायना जायाखै आरो जाबायब्ला मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो आरोना खर' गाज्रि मा ओंख्रि जाखो सार होनहरदों आंखौ सोंदों नामा आंखौ सार होनहरदों नामा जोंहा ओंख्रिया दाउ आरोना दाउ जारि बिलाइ ओमफ्राय नोंस्रालाय मा ओंख्रि जानाय बड' ब्लग दे सोर आंजों फ्रेन्ड गैला फ्रेन्ड जादों होनना बुंहरदों जोंहा बड' ब्लगआ जाय फ्रेन्ड गैया फ्रेन्ड हरनो थाखाय खावलायहरदों आरोना फ्रेन्ड खालामना होदो जोंहा अफिसियेलनि सान फैदों हाय होनहरदों ओमफ्राय लाइक दान होबाय नामा थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय आरोना अफिसियेल आगैनिसिम अन्जना बर' आंहाबो मोजां आब' सना औ मोजाङानो दे मोजाङानो थानांगौ खर' गाज्रि नोंखौनो सार होनदोंलै होनदों आंखौ सार होनदों नामा आंखौ सार बायदि नुदों नामा फुंजा नार्जारि बड' ब्लग फैदो आंजों होनहरदों जोंहा बड' माबाया फुंजा नार्जारिया बड' ब्लगखौहाय फैदो होनना बुंहरदों आरोना गुमग्राया बानबाय आं अफिसियेलनि सान खम जारला होनहरदों जोंहा अफिसियेलनि साना खर' गाज्रि लाइक दान थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय खर' गाज्रि
नों बबेनि मोनलाय सार होनहरदों आंखौ आंथ' खोन्थाबायानो थायो आरोना आङो बाक्सा डिस्ट्रिक्टनि इनिफ्राय जोंना गबरधना आनसलिक गोलैयो आरोना। मा मा खालामदो बाबु नोङो दलद था। स्पेसियेल निसान मा ओंख्रि जाखांखो आब'? जोंहा दाउ जारिमोन आरोना ओमफ्राय नोंसोरालाय मा ओंख्रि जानाय आगैयाव निसान खोन्थाहरदो। बड' ब्लग फुंजा सापर्ट खालामबाय दे होनना बुंहरदों जोंहा बड' ब्लगआ फुंजाखौ सापर्ट खालामबायनो आरोना सापर्ट खालामना होनायनि थेंक इउ। ओमफ्राय सोरां एसटि फैबाय जोंहा नै हाय होनहरदों हाय आगै सोरां ओंखाम जाबायानो जायाखै आंबो सना होनहरदों आगै सना ओंखाम जाबायना जायाखै मा ओंख्रि जाखो खोन्था हरदो। ओमफ्राय आं खावब्लेब्ले दसे फैलायबाय आरोना दायो जाखांनानै दसे सम मोननायखाय फैफिनलायबाय आरोना आंबो जाबाय होनहरदों मा ओंख्रि जानाय अफिसियेल निसान कबि मटर गाजर बिन लाबाय लथायसो लगाय लथायसो आब' आदथासो दं औ मोजाङानो आरोना लगाय गथायाबो गोथाव जायो लगायना संबाथाय गोथाव जायो आरोना निरामिसब्लाबो। सोरां एसटि अफिसियेल निसान है हाय बाजै सोरां लोगो मोनबावबाय औ जोंहा निसान आगैया बुंहरदों सोरां लोगो मोनबावबाय होनना बुंहरदों जोंहा सोराङा फैबावबाय लोगो जालायदो रायलायलायदो जोंहा सोरां एसटि आलु आरो टमेट' सयाबिन होनहरदों जोंहा आलु टमेट' सयाबिन आगैलाङा गोथाव सोरां एसटि ना औ नाखौ खिथालायाखै आरोना लास्टावसो खिथादों नाखौ थाब खिथालायाखै नामा लुगैजानो गिनानै आगैया क्रिसआव फैबाय जोंहा आपुनि केने আছে আৰু আপোনাৰ চুলি কেনে মোৰ চুলিটো নাই আৰু এতিয়া মই খোপা বান্ধি লৈছোঁ। কি খবৰ ক্ৰিছ ভাত খালি নে নাই কি আঞ্জা খালি? फुंजा नार्जारि बड' सापर्ट खालामबाय होनना बुंहरदों जोंहा फुंजा नार्जारिया बड'खौ सापर्ट खालामबाय होनना बुंहरदों आरोना फुंजा नार्जारि अफिसियेल लोगो जानो फैदो दे होनहरदों जोंहा फुंजा नार्जारिया बड' अफिसियेलखौबो लोगो जानो थाखाय अफिसियेल निसानखौहाय लोगो जानो थाखाय खावलायहरदों आरोना सोरां एसटि नों आंखौ गारना फैबायलाय नायगिर नायगिर नोंखौनो फैबाय अफिसियेल आगै जोंहा सोरां आगैया बुंहरदों अफिसियेल आगैया गारनानै फैदोंमोनबा नागिर नागिर फैदोंनो आरोना बबावबा गारना फैदोंमोन नामा जोंहा निसान आगैया नोंसोरसो मिथिलायगौ आरो अबाव गारना फैनाय हारसिंखाय नायगिरना फैबाय जोंहा आगै सोराङा आंनियाव नायगिरना मोनफैबाय आरोना बड' ब्लग आं हमनानै दोनदो बेखौ बड' ब्लग नानि ना बाबु बे नोंना आब' जोंना बाबु आरोना बाबु हायेन भिडिअस लाइक दान होनना बुंहरदों थेंक इउ स' माच हायेन भिडिअस लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ आरोना बड' ब्लग फुंजा थेंक्स होनहरदों हायेन भिडिअस सोरां बाजै आं डिउटियावसो दं जोंहा हायेन भिडिअसआ सोरां बाजैखौ डिउटियावसो दं होनना खोन्थाहरदों आरोना मा डिउटि माबा जब मावो जानांगौ आरोना अफिसियेल निसान आयु खम जारला सोरां बाजै सना होनना बुंहरदों जोंहा अफिसियेल निसाना सोरां एसटि हाइ क्रिस सेव प्लिज सापर्ट पाक्का रिटार्न होनना बुंहरदों जोंहा सोरां एसटिआ क्रिसखौहाय सापर्ट सोरां एसटिए क्रिसক সাপোর্ট খুজিছে প্লিজ সাপোর্ট কৰি দিবা ক্ৰিছ যোৱা নাই যদি প্লিজ ছাপৰ্ট কৰি দিবা আৰু কমেণ্ট কৰিবা फुंजा नार्जारि वेलकाम बड' होनहरदों जोंहा फुंजा नार्जारिया सोरां एसटि हायेन आगै थगायनाङा होनहरदों जोंहा सोरां आगैया
हायेनखौहाय थगायनाङा होनहरदों आरो ना। थगायनाङा थगायनायबो नङाबो जानो हानाय आरो ना मानो थगायनो ना। बिदिन्था बर' हाय आब' होनहरदों हाय आगै बिदिन्था थेंक इउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव जयेन जाफैनायनि थाखाय। क्रिसेव मेम अपना दीघल चुলি बৰে सानमुखती राखिছিল ইয়াক চাবলৈ ভাল পাওঁ। বুজিয়াছে मा मा हरो মই बुजि পোৱা নাই दे क्रिसि हिन्दी में बोलो। बिदिन्था बर' हाय सोरां आब' होनहरदों हाय जोंहा बिदिन्थाया सोरांखौहाय हाय होनहरदों जोंहा आगै सोरांनि जोंहा सोरां एसटिनिया आगैनि नामानो सोरां ना हासबेन्डनि नामा सोरां ना फिसालानि नामा सोरां अननानै फोरमायहरदो आरो ना आं माने कनफिउस जाबाय थायो आरो ना नोंहानिखौ हासबेन्डनि नामसो ना नोंहानिसो नाम मोनथिला आरो ना खायसे सिगांथ' जेनेबा पिकआ बेलेगसोमोन नालाय बेखायनो सोंबाय आरो दे हामा मोननाङा। डियार ब्लग हाय होनहरदों हाय डियार ब्लग थेंक इउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव जयेन जाफैनायनि थाखाय। मा खबर ओंखाम जाबायना जायाखै डियार ब्लग अननानै खोन्थाहरदो अफिसियेल निसान हाय बिदिन्था ब्र' होनहरदों जोंहा सोरां एसटि डियार प्लिज सापर्ट फुल वाट्स होनना बुंहरदों जोंहा डियारखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरो ना। फुंजा नार्जारि प्लिज लोगो जादों होनना बुंहरदों जोंहा फुंजा नार्जारि क्रिस टु फुंजा नार्जारिয়ে ক্রিসক জয়েন হবৰ কাৰণে ৰিকুৱেষ্ট কৰিছে প্লিজ ক্ৰিছ সাপোৰ্ট কৰি দিবা। बिदिन्था बर' ब्र' अफिसियेल निसान होनना बुंहरदों जोंहा बिदिन्था बर' सोरां एसटि हाहा होननानै सालाय खिथहरबाय नोसो मा जाखो आं सोंनाय एन्सारखौ हरासै स' ना मिस्टेक जाबाय आंना खोन्थाहरफिनदो आरो ना। बड' ब्लग डियार ब्लग फ्रेन्ड जादो होनना बुंहरदों जोंहा बड' ब्लगआ डियार ब्लगखौ फ्रेन्ड जानो थाखाय खावलायहरदों। बिदिन्था बर' बड' ब्लग आंजों लोगो दंना सोंहरदों जोंहा बिदिन्था बर'आ बड' ब्लगखौहाय सोरां एसटि डियार आगै दंखायो प्लिज चेक होनना बुंहरदों जोंहा सोरां एस डिजों डियारा दंखायोनो आरोना चेक खालामनो थाखाय खावलायहरदों अफिसियेल निसान जोबोद मोजां स्टेटास भिडिअ बानायो दे नों बिदिन्था ब्र' होनना बुंहरदों। औ जोंहा अफिसियेल निसाना बिदिन्थाखौहाय मा होनो बिदिन्थाखौहाय मा होनगोन इखो तारिफ खालामहरदों आरो ना जोबोद मोजां स्टेटास बानायो बिथाङा आरो गासैबो नायबानो जाबाय बिदिन्थाया स्टेटासा मोजां जायो आरो ना। फुंजा नार्जारि अफिसियेल निसान लोगो जादो दे होनहरदों जोंहा फुंजा नार्जारि अफिसियेल निसानखौहाय लोगो जानो थाखाय खावलायहरदों। बिदिन्था बर' नंगौ नामा अफिसियेल निसान थेंक इउ होननानै बुंहरदों जोंहा अफिसियेल निसानखौ थेंक इउ होनहरदों बिदिन्थाया बड' ब्लग बिदिन्था आं नोंजों दंखायो जोंहा बड' ब्लगआ बिदिन्थाजों दंखायोनो आरोना। अफिसियेल निसान जागोन दे फुंजा ब्र' दसे उनाव दान खालामगोन होनना बुंहरदों आरो ना जोंहा अफिसियेल निसाना क्रिसेव आपकि लम्बा बाल दिखाओ लंबा बाल दिखाओ मैंने बांध के रखा है कैसे दिखाओ फिर कभी दिखाऊंगी अच्छी नहीं है अभी मेरी बाल ज़्यादा अच्छी नहीं रही पहले जैसी नहीं रही अभी तो बहुत ख़राब हो गई है। सोरां एसटि सोरां श्री बर' शर्ट माइ नेम औ बुजिबाय दासो आं माने सोरां सोरां होननायखाय माने बांसिन जोंहा बिबोनांनि नामा सोरां आरो ना ओमफ्राय बांसिन हौवासाफोरनिखौ खोनायो नालाय ओंखाय हामा मोनदों आरो ना आगै सोरांस्रि नोंनि फुल नेमा आरो ना आं माने हासबेन्डनिसो नामा ना नोंहानिसो होननानै आं कनफिउस आरो ओंखाय आं दिनै सोंहरबाय आरो ना गाज्रि दाममोन आगैनि नामानो हामा मोननाङा दै मोजां पुरा स्रां आरोना पहुर बिदिनो स्राङै जोमनानै थाबाय था अरायबो गोजोनै बिदिन्था बर' औ बड' ब्लग होनहरदों जोंहा फुंजा नार्जारि अके निसान होनहरदों संगिता डायरि फैबायनो जोंहा
संगिता लोगो फैदो आरो ना ओमफ्राय लाइक दान होदो नामा थेंक इउ स' माच संगिता डायरि आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जोंहा लाइक दान खालामबाय थेंक इउ सोरां एस टि क्रिस डिडि के लाम्बा बाल लाइफआनो गिदिंलाय थायो अबाव थांखो गान बिदिनोथा ब्र' होनायखौ आंनोबो एसे खिन्थादो प्लिज होनहरदों जोंहा अफिसियेल मिसना बिदिन्थाखौहाय टेक्स्ट डिसक्रिपसन होनायखौ खोन्थानो थाखाय खावलायहरदों आरो ना रिकुवेस्ट खालामहरदों प्लिज सेव सोरां आइ लाइक लामा सरंग एसटी मेरा लंबा बाल है हाँ कृषि सरंग एसटी का भी बहुत लंबा बाल है उसकी बाल को देखो और उसकी लिंक पे जाओ और सपोर्ट करके उसकी बाल को देखना उसकी बाल ज़्यादा अच्छी है उसकी भी बहुत लंबी बाल है बिदिन्था बर' हेशटेग होनानै लिरना होबानो जायो ब्र' बुरजायै अफिसियेल निसान अफिस जोंहा हेशटेग होनानै लिरना होनो खोन्थादो आरो ना हेस होनानै टेग खालामनांगौ नामा आंबो मोजां मोनथिया माखौ माखौबा होननायाबो जाया आरो ओंखायनो भिउसबो फैया खोमा आरो ना माखौ माखौबा टेगबो खालामनो रोंलायलाङा माखौ माखौबा लिरनोबो रोङा बेखायनो भिउस फैया जोंना खायसेना मालाय ओरैबायदि भिउस फैयो आरो ना साबसक्राइबार खमबाबो जोबोर मोजां भिउस फैयो जोंना लाब गैया साबसक्राइब फैबाबो भिउसबो जाया अफिसियेल निसान संगिता बाजै जा दुगि जाबाय दे नों होनहरदों जोंहा अफिसियेल निसाना जा संगिता डायरिया थांबायसो नामा जा दुगि जाबाय होनहरदों आरो ना क्रिसयाव हि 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 होनहरदों कि हे दाद दिखायासा सोरां एसटि आब' आंना लाइफआवबो दायो हराव 8 PM आव फै दे औ दे जागोन दे 8टायाव फैयो आरो ना आगै सोराङा जागोन दे आङो सम मोनब्लानो फैगोन आरोना आंबो भिडिअसफोरखौ आंबो हरावसो नायखायो नालाय मा खबर सोरां एसटि आं गाज्रि मोना आब' सना औ दे जेबो नङा बय सं स्टेटास खुलुमबाय होनहरदों जोंहा औ बय सं स्टेटास थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जाफैनायनि थाखाय गोदानसो जानांगौ आरो ना नतुन नेकि बय सं स्टेटासा अननानै जुदि गोदानब्ला सापर्ट खालामना होदो आरो ना बिदिन्था बर' सोरां आब' नोंनावबो जा मोजां मोनो थानो लाइफआव जोंहा बिदिन्था बर'आ सोरां आब'नावबो लाइफआव थानो मोजां मोनो आरोना माने खायसे बिराद बरिं मोनो ना खायसेनियाव आंनावबो बरिं मोनो खोमा मानसिफोरा मिथिया खायसे ओंखायनो बारा फैया आरोना लाइफआव आं बारा इन्टारेस्ट खालामनो रोङा खायसे मालाय जोबोर इन्टारेस्ट खालामो नालाय आंना आरो बाथ्रायानो ओंखारा बारा ओंखायनो बरिं मोनो खोमा मानसिफोरा सोरां एसटि जानला मानला गाज्रि मोना आब' औ गाज्रि मोननोबो नाङा आरोना आंबो गाज्रि मोना जानला मानला बय सं स्टेटास ब्लु होनना बुंदों जोंहा बय सं स्टेटासा सापर्ट खालामना होदो नै जों बय सं स्टेटासखौबो जाजा सापर्ट गैया सापर्ट खालामना होदो आं ब्लु करि दिलु सापर्ट करि दिबा जुने जुने सापर्ट नाय फंजा नार्जारि अफिसियेल निसान सापर्ट खालामबाय नोंखौ आं होनहरदों जोंहा फंजा नार्जारि अफिसियेल निसानखौहाय सापर्ट खालामबाय आरो बय सं स्टेटास लाइक दान होनबाय थेंक इउ स' माच लाइक दियार बाबे क्रिसेव पक्का लंबा बाल यस यस पक्का डन लंबा बाल है उसकी चैनल पे जाओ और देखो और फुल सपोर्ट करके आओ सोरां एसटि बय सं प्लिज सापर्ट फुल वाट्स होनना बुंहरदों जोंहा सोरां एसटिया बय संखौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरो ना बय सं स्टेटास 8 लाइक होनना बुंहरदों थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय फुंजा नार्जारि निउ काम अल फ्रेन्ड होनना बुंहरदों जोंहा बय सं स्टेटास अके सोरां लिंक सेन्ड
जोंहा बय सं स्टेटासा सोरांखौहाय लिंक सेन्ड खालामनो थाखाय खावलायहरदों आरो ना लिंकखौहाय बय सं स्टेटास ब्लू में जाके शेयर्स करके आप सपोर्ट करके आओ बिदिन्थ' बेरे नेट गैया खोमा नेटआ बिराद प्रब्लेम होबाय थायो आंना ना नेटआ खम आरोना दसेनो थाङो नेट नांबाङा उपाय गैया गोसोआव सोरां सब्सक्राइब फॉर यू बाल सब्सक्राइब कर दिया सोरां जी को थैंक यू सोरां एस टी ओके क्रिस होनना बुंहरदों जोंहा सोरां एस टी थैंक यू क्रिस होनहरदों थैंक्स दिया है फुंजा नार्जारि अन होनहरदों जोंहा हायना बर' फैबाय मा सिरिदो आंनोबो मिथाइ सिरिदो हायना बर' फैबाय जोंहा नै थेंक इउ स' माच हायना बर' आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ओंखाम जाबाय नामा आब' औ जाखांबाय आगै नोंहालाय जाखांबायना जायाखै जोंहा ओंख्रिया माबामोन आरोना दाउजों जारिजों औ मानै मिथाइया आंबो हरबिसिनो बड' ब्लग हायना बर' फ्रेन्ड जादो जोंहा बड' ब्लगआ हायना बर'खौहाय फ्रेन्ड जानो थाखाय खावलायहरदों आरो ना क्रिसेव बाट आई लाइक तुम्हारी बाल किसकी बाल मेरी बाल या सोरां की बाल फुंजा नार्जारि हायना लोगो जादो दे जोंहा फुंजा नार्जारिया हायनाखौ लोगो जानो थाखाय खावलायहरदों जोंहा हायनाखौ लोगो जानो थाखाय खावलायहरदों आरो ना फुंजा नार्जारिया क्रिसेव सोरां वेन युर लाइफ टाइम 8 PM 8 PM आव खोमा ना सोरां आगैया दा 8 PM आव सोरां 8 PM में आएगा पे 8 PM में आने वाले के साथ ज्वाइन हो जाओ सोरां एस टी ओ माय गॉड क्रिस होनहरदों जों खर' ओ माय गॉड ये क्या होने वाला है माय गॉड सक्कर आ रही क्या सोरां जी को बिदिन्था बर' हायना बर' लोगो गैयाबा लोगो जादो होनहरदों जोंहा बिदिन्था बर'आ सोरां एस टी 8 PM औ 8 PM में आने वाली है सोरां एस टी लाइव पे सब लोग ज्वाइन हो जाओ सिरि था सोरां एस टी क्रिस होनहरदों एसके ब्लग एसके बड' ब्लग हेल' होनहरदों एसके बड' ब्लग आगै थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जाफैनायनि थाखाय सोरां एस टी सिरि थासं है दावराव सोरां एस टी हायना आगै प्लिज सापर्ट खालामदो फल'वार्स खालामना रिटार्न हरगोन जोंहा सोरां एस टीआ हायनाखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरो ना रिटार्न खालामगोन होनना बुंहरदों सापर्ट गैयाबा सापर्ट खालामना होदो आरो ना आगै फुंजा नार्जारि एसके लोगो जादो दे होनना बुंहरदों जोंहा फुंजा नार्जारिया एसके खौहाय आं मिथिया दे क्रिसेव सोरां तुम्हारी लाइफ समय सोरां की लाइफ समय 8 PM है 8 PM रात में ठीक है होनहरदों जोंहा थेंक इउ जेबि भिलेज ब्लग आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय क्रिसेव रिजु मैम तुम्हारे बाल जुदा में मतलब তোমাৰ বাল जुदा में মই বুজি পোৱা নাই দেই কি কৈছা सोरां एस टी एस के प्लिज रिटार्न फुल वाच खालामबाय दान होनना बुंहरदों जोंहा नहीं है जरा रुको होनना बुंबाबो फरायफैनाय माबा हैनि आं
अबाव थांजोबखो मोन आरोना साननैसो फैथाराखैमोन नेट प्रब्लेमनि थाखायनो फैया आरो समबो मोनाखैमोन नालाय ओमफ्राय दा दाखालिनिफ्राय फैदो आरो ओमफ्राय सम मोनबाथ' आं फैगोनानो ओमफ्राय भिडिअफ्राबो भिउस जायखो बारा जाबाय माने हायनाफोरा जाहा जाथ'वाखै संगासिनो जोंहा हायना बर' लाहा जाथ'वाखै आरोना दासो संगासिनो पियार जासुला बिदिन्था बर' लोगो जादों होनना बुंहरदों जोंहा पियार जासुलाया बिदिन्थाखौ लोगो जानो थाखाय खावलायहरदों बिदिन्था बर' फै पियार जासुला होनना बुंहरदों जोंहा बिदिन्थाया लिंहरदों आरोना क्रिस सेव रिजु मैम को बाल मेरी बाल को क्या हुआ है रिजु मैम को बाल मतलब कुछ समझी नहीं मेरी बाल को क्या हुआ है सोरां एसटि आं मिटिंआवसो दङ आं रिटार्न खालामगोन दे आगै मोनदायो जोंहा सोरां एसटिया गैया मिटिंआवसो दङनो आरोना ओमफ्राय दायोहाय रिटार्न कमेन्ट हरना दोनहर आरोना दायोहाय रिटार्न खालामगोन जा सापर्ट खालामदो कमेन्ट हरनानै दोनहर उनावहाय लासैनो बेक खालामब्लानो जाबाय पियार जासुला अके SMS हरदो होनना बुंहरदो जोंहा पियार जासुलाया पियार जासुला फुल वाट्स खालाम होनना बुंहरदों आरोना फुल वाट्स खालामबानो जाबाय बड' ब्लग कमेन्टआ गोबां जाबाय खोमा आरोना आं थाब फरायनोसै बड' ब्लग पियार जासुला आंजों फैदो होनना बुंहरदों जोंहा सोरां एसटि आगै मोनदे सापर्ट लालाय आब'नियाव गोबां लोगो मोनगोन सनाफोर दे आंहा मिटिंआवसो दं जोंहा आगैया मिटिंआवसो दंमोन आरोना ओमफ्राय जा सापर्ट गैया सापर्ट खालामलायदो फुंजा नार्जारि अन होनना बुंहरदों जोंहा क्रिसेव रिजु मैम वाई बन इतना सुंदर बाल मेरे बाल को तारीफ करना छोड़ो और सपोर्ट कीजिए इतना सुंदर है मेरी बाल मेरे को तो नहीं लगता कि इतना सुंदर है मेरी बाल तो बहुत खराब हो चुकी है पहले तो इतना सुंदर थी तो आपको अगर पहले बाल को देखती तो आपका होश उड़ जाती बाबाखौ बिसिनोनो आंहाबा अबावबा थांजोब्बाय सिरि थाना मानो दावराव खालामबाय थायो बिदिन्था बर' पियार जासुला फल'वार्स खालामना सापर्ट खालामना होबाय फैबाय नोंबो बेक खालाम जोंहा बिदिन्था बर'आ पियार जासुलाखौ फल'वार्स खालामना सापर्ट खालामबायना आरोना बेक खालामनो थाखाय खावलायहरदों आं थाब फरायनोसै पियार जासुला बड' ब्लग फल'वार्स खालामना SMS हरदे होनना बुंहरदों जोंहा बिदिन्था बर' हार्ट प्लास हरदों आरोना नै सोरां थेंक्स मानो माथो डाक्टरनिसो क्लास जाहैबाय इयो ना लोमजादों सोरां एसटि थेंक्स अल माय सापर्ट गाइस थेंक्स होनहरदों आरोना थेंक इउ एसटि सोरां बड' ब्लग पियार जासुला जागोन होनना बुंदों मा दावरावलै साला जेबि भिलेज ब्लग सापर्ट खालामबाय फुंजा नार्जारि होनना बुंदों जोंहा पियार जासुला बिदिन्था जागोन नेट' हरफिनथारगोन जोंहा पियार जासुलाया हरफिनथारगोन होनदों आरोना बिदिन्थाखौहाय आइ लाभ बर' फैबायनो जोंहा हेल' आब' आंहा दासो थेंक इउ स' माच आगै आइ लाभ बर' आंनि लाइफ सिनेमाव जइन जाफैनायनि थाखाय ओमफ्राय मा ओंख्रि जाखो आगै खोन्थाहरदो बिदिन्था बर' जागोन दे पियार होनना बुंहरदों फुंजा नार्जारि जेबि भिलेज थेंक्स अके बिके हरगासिनो होनना बुंहरदों जोंहा सोरां एसटि थाथ' आब' सना होनना बुंदों दे आगै जेबो नङा थेंक इउ स' माच आरोना मिटिंआवसो दंब्ला दसे समब्लाबो आंजों थाबाय सोरां एसटि जेबि आब' सना प्लिज सापर्ट खालामदो अननानै जोंहा जेबिखौहाय सोरां एसटिआ रिकुवेस्ट खालामहरदों आरोना सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों अननानै सापर्ट खालामना होदो एसके बड' ब्लग सोरां एसटि आंनि भिडिअ'आव कमेन्ट खालाम आं साबस्क्राइब खालामहरनो अके जोंहा एसके ब्लगा बड' ब्लगाहाय सोरां एसटिखौहाय गावनि भिडिअ'आवहाय कमेन्ट हरना दोनहरनो थाखाय खावलायहरदों आरोना गाव बेक खालामनो थाखाय कमेन्ट हरना दोनहर लाबो दानि बाबुआ नायदोंमोन ना अन खालामसं हर अबेयावनो दङ अबाव थांखो एसटिनि भिडिअ'आव फरायखांबाय ना
क्रिसेव आपने खूबसूरत लंबे बालों को क्यों बांधा? गर्मी है ना इसलिए बांधा है। अगर मा मा खालामजोबना दोनखो? पियर जासुला बोडो ब्लॉग थैंक यू होना बोलो जों क्रिसेव मैम मुझे आपके बाल बहुत पसंद है थैंक यू सो मच बड' ब्लग पियार जासुला बेक खालामदो होनना बुंदों जोंहा पियार जासुलाखौ बड' ब्लगा बेक खालामफिननो थाखाय खावलायहरदों आरो ना फुंजा नार्जारि जेबि भिलेज सापर्ट खालामबाय दे नोंखौ आंबो होनना बुंहरदों जोंहा खालामबायनो आरो ना पियार जासुला एसके बड' आंजों लोगो गैयाब्ला जाफैदो होनना बुंहरदों आरो ना जा लोगो गैया अननानै चेक खालामनानै लोगो जादो बिदिन्था बर' हाय होनहरदों हाय होनहरदों जोंहा बिदिन्था बर'आ हाय सोरां एसटि एसके आगै दोहैनो खालामबाय सापर्ट जोंहा सोरां एसटिया दोहैनो खालामबायना आरोना एसके खौहाय सोरां एसटि जेपि आब' सना सापर्ट डान प्लिज रिटार्न होनना बुंदों जोंहा सोरां एसटिया जेपि खौहाय सापर्ट खालामबायनो आरोना ओमफ्राय रिटार्न खालामफिननो थाखाय खावलायहरदों फुंजा नार्जारि एसके बड' लोगो जादो दे होनना बुंदों जोंहा फुंजा नार्जारि एसके खौहाय पियार जासुला एसके बड' आं फुल वाच खालामबाय अननानै आं नोंबो हरफिनदो जोंहा बेक खालामफिननो थाखाय खावलायहरदों आरोना पियार जासुलाया बड' एसके खौहाय बिदिन्था बर' मानो रावबो कमेन्ट खालामथाराखै लाइभआवनो जोंहा जानो 7 जन दङ आरोना जा कमेन्ट खालामाखै प्लिज अननानै कमेन्ट खालामहरदो आरो जा गोदान अननानै सापर्ट खालामलायदो आरोना सोरां एसटि आइ लाभ सापर्ट डान प्लिज बेक जोंहा सोरां एसटि आइ लाभ बर' आगैखौहाय सापर्ट खालामबायना आरोना ओमफ्राय बेक खालामनो थाखाय खावलायहरदों जोंहा थांबायना थाङाखै आइ लाभ बर' आगैया थाङाखैब्ला प्लिज कमेन्ट खालामहरदो आरो सापर्ट खालामना होदो फुंजा नार्जारि जेबि भिलेज सापर्ट खालामबाय दे नोंखौ आंबो होनना बुंदों जोंहा फुंजा नार्जारिया जेबि भिलेजखौहाय सापर्ट खालामबायनो आरोना सोरां एसटि अन दङ ना मा होनदों बुजियासै आङो सोरां एसटि साबस्क्राइब लिरनो नाङा कमेन्ट्सआव औ जोंहा सोरां एसटिया कमेन्ट्सआव साबस्क्राइब लिरनो थाखाय खावलायहराखै आरोना साबस्क्राइब लिरनो नाङा लोगो जाबाय बा सापर्ट खालामबाय बेफोरखौ लिरजागोन आरोना माबा गेसाव माबा गेसाव माबा थैनाय मोनामफैदो नो मिमि मस्लायाबो नामाखै माबा एम्बु थैनाय माबा थैनायसो लिरनो नाङा कमेन्ट्सआव एसके बड' ब्लग आंनि भिडिअआव कमेन्ट खालाम आं साबस्क्राइब फुंजा अके होनना बुंदों बिदिन्था बर' एसके बड' ब्लग लोगो गैयाबा लोगो जादो जोंहा बिदिन्था बर' एसके बड' ब्लगखौ लोगो गैयाब्ला लोगो जानो थाखाय खावलायहरदों आरोना बाहेरनिफ्रायसो फैदो सेना बड' ब्लग एसके बड' ब्लग आंजोंबो लोगो जानो हागोन होनना बुंहरदों जोंहा बड' ब्लगआ एसके बड' ब्लगखौहाय ओमफ्राय कमेन्ट हरदो दे कमेन्ट गैला जोब्बाय आंनि कमेन्टआ फरायनो गोनां दायो गोदान हरलायदो होनलाय गारहखैबा बबेयाव गैया पिएस नार्जारि जोंहा हाय होनहरदों जोंहा पिएस नार्जारि फैदो दासो हाय आगै पिएस मा खबर थेंक इउ स माच आंनि लाइभ स्ट्रिमाव जइन जाफैनायनि थाखाय ओमफ्राय सापर्ट गैयाब्ला सापर्ट एसके ब्लग आंखौ लोगो नांगौब्ला लोगो खालामनानै लानो हागोन अल माय फ्रेन्ड होनना बुंदों जोंहा एसके बड' ब्लगआ एमआरएस आंनावबो कमेन्ट
जों र' बड'ब्लग आं ओंखारथ'बाय दे फ्रेन्ड्स होनना बुंदों जेबो नङा वेस्ट बेंगलाव थांनांगौ एसे खामानि दं जोंहा बड'ब्लगआ वेस्ट बेंगलाव थांनो गोनां खामानि दं आरोना सोरां एस टि आगै थांबायना थाङाखै थाङाखैब्ला प्लिज कमेन्ट रिटार्न खालामदो एस के प्लिज रिटार्न होनना बुंहरदों जोंहा एम आर एस फुंजायाबो थांबाय नामा जा थाङाखै अननानै प्लिज कमेन्ट खालामहरदो आरो अनलाइन दङब्ला फैफिनदो आरोना मोनसे खोथा रावबो गैला जोंहा एस कमेडि फैदो हेल' फ्रेन्ड होनहरदों हाय एस कमेडि थेंक इउ स' माच आं लाइभ स्ट्रिमाव मानो दावराव खालामो सोर दं प्लिज सापर्ट होनना बुंदों जोंहा एम.आर.एस. फुंजा नार्जारि एम.आर.एस. लोगो जादो दे होनना बुंहरदों जोंहा मुरि गैला एस के बड' ब्लग आंबो आं बयखौबो लोगो खालामजोब्बाय दे होनना बुंदों जोंहा एस के ब्लगआ बयखौबो लोगो खालामजोब्बायनो आरोना प्लिज रिटार्न खालामना होफिनबानो जाबाय फुंजा नार्जारि एम.आर.एस. फुल भिडिअ नायना लोगो जादो होनना बुंहरदों जोंहा एम.आर.एस. खौहाय रावबो गैला खोमा ना सोरबाफोर दङब्ला अननानै कमेन्ट खालामदो सोरां एस टि जोंहा सोरां एस टि आगैया थाङाखै एस कमेडि प्लिज सापर्ट खालामदो अननानै होनना बुंहरदो जोंहा सोरां एस टि आगैया एस कमेडिखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों फुंजा नार्जारि एस कमेडि लोगो जादो आंबो नोंखौ खालामगोन जोंहा एस कमेडि थांबायना थाङाखै अननानै कमेन्ट खालाम थांजोब्बाय खोमा जोंहा रावबो गैला आरोना गैला ओइ फुंजा नार्जारि एस कमेडि लोगो जादो आंबो नोंखौ खालामगोन होनना बुंहरदों जों फुंजा नार्जारिया सोरां एस टि एस कमेडि प्लिज रिटार्न होनहरदों एस कमेडि थांबायना थाङाखै प्लिज कमेन्ट एस स्वर्गियारि बाजै
जाखांबाय नामा होनहरदों जोंहा एसवर्गेर फैबाय थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जाखांबाय आरोना जोंहा ओमफ्राय नोंसोरालाय जाखांबायना जाखाङाखै कमेन्ट खालामदो अननानै खोन्थाहरदो मा ओंख्रि जाखो गोलाव गोलाव जादे गोलाव आं नुवाखै मुला रुवा सिस्टार बाबा आबुखौलसो लानो नागिरदों हा आबुखौ लानो नागिरदों हा आबुखौ लादोंमोन मैया नागिरदो दे सोरां एस टि हाइ सिस होनहरदों हाइ एस एस होनहरदों नामा सुसमिता मोसाहारि फैदों जोंहा हाइ सिस्टार गुड आफ्टारनुन होनदों जोंहा गुड आफ्टारनुन आब' सुसमिता थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जोंहा नै आब' सुसमितानि चेनेलखौबो जा सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो आरोना जोंहा आब' सुसमिताया मोजां मोजां सल' होयो सोरां एस टि प्लिज सापर्ट खालामदो होनना बुंहरदों जोंहा सोरां एस टिया सोरां एस टि नोंजों फेन दंखायो आगै एस एस होनना बुंहरदों सोरां एस टि आगै एस होनना बुंहरदों आरोना आगै एसआ सापर्ट दंखायोनो एम आर एस क्रियेटर आं सोरां आरो फुंजा सापर्ट खालामबाय दे होनना बुंहरदों जोंहा सापर्ट खालामबाय आरोना एम आर एस क्रियेटर चेनेलाबो जोंहानि आंनिनो सेकेन्ड चेनेल आरोना अननानै सापर्ट खालामना हो ओमफ्राय कमेन्ट हरनानै दोनहर आं उनावब्लाबो बेक खालामगोन आरो दै फुंजा नार्जारि एस लोगो जादो दे भिडिअ नायना होनना बुंहरदों जोंहा फुंजा नार्जारिया फुंजा नार्जारि एम आर एस चेक खालाम आंबो नोंखौ खालामबाय औ जोंहा फुंजा नार्जारियाबो खालामबायनो आरोना थेंक इउ स' माच खालामना होनायनि थाखाय एम ब्लग इंलिश हाय आब' होनदों हाय आगै एम ब्लग थेंक इउ स' माच जोंहा एम ब्लग आगै इंलिस दासो फैदों सुसमिता मोसाहारि लाइक दान होनना बुंदों थेंक इउ स' माच आब' लाइक होनायनि थाखाय फुंजा नार्जारि एम ब्लग लोगो जादो दे होनना बुंहरदों जोंहा फुंजा नार्जारिया लोगो जानो थाखाय खावलायहरदों जोंहा नै सुजाता दिदि फैबाय पाहारि रानि हाय होनहरदों हाय सुजाता दी की खबर थेंक इउ स' माच मर लाइफ स्ट्रिमाव जय बाबे सुस्मिता मोसाहारि एम ब्लग काम होनना बुंहरदों जोंहा सुस्मिता मोसाहारिया एम ब्लगखौहाय काम होनहरदों सुजाता सुब्बा दिदि कि रखम तुमी কি রকম তুমি নদনো আঁকা কি হল দিদি কিবা ভুল কৰিছে নেকি एम ब्लग इंलिश अके चेक खालामनि होनना बुंहरदों जोंहा एम ब्लगा जे बि भिलेज ब्लग फुंजा नार्जारि आं सापर्ट खालामबाय दे फेन होनदों जोंहा फुंजा नार्जारि सरि जे बि भिलेज ब्लगा फुंजा नार्जारिखौ सापर्ट खालामबायनो आरोना सुजाता सुब्बा रिजु होनहरदों हाय दिदि की खबर সুজাতা সুব্বা আচ্ছা চাহ কি ভাল তুমি ভালে আছো सुस्मिता मोसाहारि एम ब्लग आं सापर्ट खालामनोसै अके फुल भिडिअ नायना सापर्ट खालामगोन आं होनना बुंहरदों जोंहा सुस्मिता आब'आ सुजाता सुब्बा बिउटिफुल लाभ होनहरदों थेंक इउ स' माच सुजाता दीदी आरो जुने जुने सुजाता दीदी के साथ सपोर्ट नहीं है सपोर्ट करके दो सुजाता दीदी को भी वो भी बेक करेगा हिन्दी रोंलायलाङा फुंजा नार्जारि अके जे बि भिलेज आंबो नोंखौ खालामबाय दे होनना बुंदों जोंहा फुंजा नार्जारिया जे बि भिलेजखौबो खालामबायनो आरोना सुजाता सुब्बा আমি আছি হাসি ভালোবাসি राम्रो सुजाता दी खबर राम्रो छ निहा बसुमतारी अफिसियेल हाय होनहरदों हाय निहा बसुमतारी थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जोंहा नै निहा बसुमतारी फैबावबाय एम ब्लग इंलिश फुंजा सापर्ट खालामबाय दे लाइकबो हरबाय सर्ट भिडिअ नायना औ जोंहा एम ब्लग इंलिशआहाय फुंजा जानो थाङा होलायबाय निहा बसुमतारी हाय बाय सर्ट भिडिअ नायना एबारे हाय बाय सर्ट भिडिअ नायना एबारे हामबाय नार्जारि एम ब्लग आंबो हरगासिनो होनना बुंहरदों जोंहा
सुजाता सुब्बा सुंदर देख रही हो ना बोला हम सुंदर देख रही है थैंक यू निहा बसुमतारी अफिसियेल आंना भिउसआ खमायलांगासिनो मानोथाय औ जों आंनाबो आरोना भिउसआनो जाथारला भिडिअआ ओंखायनो होनो बानायसो मोनलाय लांबाय आं भिडिअखौनो होथाराखै आंबो लाइभआवसो फैदो भिडिअआनो भिउसआनो जाला मानो बासोयो आरोना इदि भिउस फैयाबाथाय होनो बायो भिलेज ब्लग आं लाइक होबाय फेन होनना बुंदों जोंहा थेंक इउ स माच लाइक होनायनि थाखाय सुजाता सुब्बा जोंहा सुजाता दी कमेंट सपोर्ट नहीं हो रही है आपकी क्योंकि मेरी नेटवर्क की प्रॉब्लम है ना इसलिए शायद यह सपोर्ट नहीं हो रही सुजाता सुब्बा आमार हेल्प करबो होस्ट जी और जोंहा सुजाता दी के साथ ज्वाइन हो जाओ सब लोग जो सुजाता दी के साथ सपोर्ट नहीं है सपोर्ट करके दो सुजाता दी को अन्नानै जोंहा सुजाता सुब्बा निखौबो सापर्ट खालामना होदो आरोना बेबो सापर्ट खालामफिनगोन बियो बेक खालामफिनगोन आरोना बेबो खालामफिनो आंनावबो दङ बियो सोरबाफोर गैयाब्ला अन्नानै सुजाता सुब्बा आब'निखौबो सापर्ट खालामना होदो फुंजा नार्जारि एम ब्लग खालामबाय दे होनना बुंहरदो जोंहा फुंजा नार्जारिया थेंक इउ खालामना होनायनि थाखाय एम ब्लग इंलिश सुस्मिता सापर्ट खालामबाय दे कमेन्ट चेक खालाम होनना बुंहरदो जोंहा एम ब्लगआ सुस्मिता आब'निखौ सापर्ट खालामबायनो आरोना ओमफ्राय चेक खालामनो थाखाय खावलायहरदों जेबि भिलेज ब्लग दोनथ'नोसै फेन होनना बुंहरदो जोंहा जेबि भिलेजाव थांथ'नोसै जानांगौ जेबो नङा थेंक इउ स माच जेबि भिलेज ब्लग आंजों दसे समब्लाबो जइन जानायनि थाखाय सुजाता सुब्बा मेरा वीडियो क्यों नहीं देखती हो sis हाँ क्योंकि देखती हूँ कभी कभी रह जाती है नोटिफिकेशन इतना लंबी हो जाती है ना कभी कभी देख ही नहीं पाती हूँ आज मैं देखूंगी बाद में ठीक है थोड़ी बाद में देखूंगी आपकी दीदी आपकी वीडियो को और कभी कभी समय भी नहीं मिलती है और नोटिफिकेशन इतना ज़्यादा हो जाती है कि नीचे के लोग देख ही नहीं पाती सॉरी हाँ दीदी मैं बाद में देखूंगी एम ब्लग इंग्लिश निहा आं नोंखौ सापर्ट खालामबाय मिया अन्नानै सापर्ट खालामफिन जोंहा एम ब्लगआ निहाखौ सापर्ट खालामबायनो आरोना मैयानो खालामदों होन्दों नामा अन्नानै सापर्ट खालामफिननो थाखाय खावलायहरदों बेक खालामना होफिनबानो जाबाय आंनाव नेटनि थाखायनो मोनसेबो रावनिबो प्रफाइला श' जाफैयाखै आरोना नेटआ प्रब्लेम नालाय मोजाङै रावनिबो प्रफाइल सोरनि पिकचार मोनसेबो नुजायाखै आंनाव श' जाफैयाखै नै नेटआनो थांसो जाबाय दं खोमा आथिं साजोब्बाय चार्ज दंना गैला 41% दंबावो चार्जआ बारा टाइम गैला 4टासिम जुदि चार्ज थानायसिम थाबा थांनो हासिगोन आरोना ओमफ्राय आंना नेटआनो थांना होयोना नायनोसै गैला नै रावबो साब्रैल'सै हेलौ थांजोब्बाय नामा हाब्बैसो खोन्दो सुजाता सुब्बा ये क्या है सुजाता दी कैंडल या क्या आपने क्या पिक्चर दिया है कैंडल लगाया है क्या मोमबत्ती या क्या था ये या जूस उसी को नहीं समझ में आ रही आयना बड' ब्लग हाय आब' होनदों हाय आगै हायना मा खबर जोंहा हायना आगैया फैफिनबाय आरोना थांदोंमोन नामा फैफिनबाय जोंहा बेक फैफिनबाय थेंक इउ आरोना बेक फैफिननायनि थाखाय जोंहा हायना आगैया मा जायगानि होनदोंलाय क'क्राझारनिमोन नामा
जासुके होनना बुंदों जोंहा सुजाता दी इसलिए गई हो क्या तुम जहाँ चले गई हो फिर से वापस आ जाओ और सपोर्ट कर दीजिए प्लीज। अरे ओ पहाड़ की लड़की, पहाड़ की रानी सुजाता दी, फिर से चले आओ, कहाँ हो? सुस्मिता मसाहारी, एमआरएस प्लीज जइन मे। अके काम औ जोंहा एमआरएसखौबो जइन जानो थाखाय खावलायहरदों आरो ना। ओमफ्राय बय सं स्टेटास खुलुमबाय होनहरदों, बरायबाय बय सं स्टेटास। जोंहा बय सं स्टेटासा लिंक हरदों आरो ना, अननानै लिंक चेक खालामनो हागोन। बॉयज सॉन्ग स्टेटस रिटर्न मिलेगा जरूर होना बुंहरदों जोंहा। जो लोग बॉयज सॉन्ग स्टेटस के साथ ज्वाइन नहीं है ज्वाइन हो जाओ। थांजोब्बाय नामा रावबो गैला सं? सब लोग चले गए हो क्या? कोई नहीं है अभी। अगर ऑनलाइन है तो प्लीज कमेंट करो, वापस आ जाओ ना। नेटआ प्रब्लेम होबाय थायोना दसेनो, नेटआ थांजोबनानै गासैबो थांजोब्बाय, नेटजों लोगोसे माने थांफाजोब्बाय। ओमफ्राय आं दायो गैला, आंबो दोननांसिगोनसो खोमा नेट गैलाना। क्या हो जाएगा शायद। मा जादों? फैसा? मा नांगौ फैसाखौलाय? दुकान खुलियाखै दायो? जिं जिंथि थांदै लामायाव। नों ओंखाम जाहैनो होया? जायो दे, बांसिन खर' सादो। मानि लेभेल ओमफ्राय मानोथो खर' साखो ओमफ्राय? ओरै नायथावना टक टक खालामनोबो जायाखै। मा मोसौ? मा बोरमा? गैला रावबो कमेन्ट गैला। हेल'।
रावबो गैला सं। कमेन्ट खालामदो प्लिज रावबो गैला कमेन्टबो गैला फैला। Susmita on. रावबो गैला थांजोब्बाय। गिदिंलायबायसो नै दा नै।